नरेन्द्र मोदी फैदो गाइस सायावसो फैदो दे खिन्थु नरेन्द्र मोदिया सायावसो फैदो So hello friends to welcome back to the channel. So guys, saya mau dalam bagi tangga dong ang brother lainnya. So guys, video ko nila mo taban jabe arena. Brother ke da lainnya tanggasnya angge Udalbaria lagi fine dara angge. Guwahati ni baik baik dong. Rasta ya gerai baik lihat pasal ni. Ontai ke tadi lama ya mana di mana saya dia mensiang ini pray di jalan baik. Kulang sedena itu. Ini hasilnya jangan mendarat. Silu kerjaan kamarnya apa di sini? Kali. नहीं दिया हुई था जाए किंतु लाने नहीं प्रयांगी शिकार ले दियो एक दिन तक हमारी मौजा इधर कहीं लाने मोनो का पूजा ज़्यादा अंडे मने प्राय पूजा के ज़बाई है ना संडे मनांग माने 6 तारीख से ज़बगन जाए बेर ना प्राय नहीं से 5 तारीख लगी थांने संडे ना 5 तारीख लगी जुदी थांने जाए बार नोंथांमोन ना नुगोन आरो ना ब्लॉगाव Ini जाबाय LP स्कुल कक्सबाझारनि So दा थांबाय थानोसै आरो ना जानो थांदां जोंहाय थांबा डाइरेक्ट उदालबारि साइड थांगासिगोन आङो बेयाव माबा जायो खेला थियेटार होयो सिनेमाबो लाबोदों थियेटार माने बारा बेफोरबायदि मटर ब्लग बानायबाङाना आङो ओंखायनो बुंनाय माने बिदिनो खुगाफोराव मा बुंगोन मा मागोन ओरै फैयो आरोना खालामबाय थादावबासो जायो बेफोरो दा लोगोफोर केमेरा एंगेलखौ माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायबानो जाबाय आरोना Itu mana para orang kayak na 42 ba 43 dia seleb doang Udalbaria benar dah. Harus foto beliau. Aduh, ayo tempat sang dah. Oi tardingo, Oi tardingo, Ini dah ya natap ni opi palagi apa dah? Problema ini.
अकस्मात बिदिनो जायो आरोना टार्निंआव अबयसे टार्निंखौ खोमाथारनांगो बिराद खनाद्राय आरो टार्निंआ इयो आदैखौसो ओइ आदै होनबाय मा बाराद्राय स्पिड माथोखौ खोनानो नागिरा आरोना एसेसो जि सलायदो दा एसेसो मिडियामावनो थांबाय थानांगौ बांद्राय स्पिडबाथाय माने भइसखौ खोनानो नागिरा आरोना दा इनो दा आं थांगासिनो आरो दा फाइनालि उदालबारि मोनहां जाबाय बे टार्निंखौ खिथुखौ इसिलांनांसिगोन खेमबाखौ सुथारनांगौ दे मन'का फुजाया मा दंबोयो आं सानदों जोब्बाय होननानै गोदान बानायजोबदों आरो मन्दिरखौ सेफायजोबदों A few moments later. नै बे सासे फन रायलायबाय दं नै गाखोनो मोनाखै आयौ मा ओमफ्राय मोनफैनानै नै बरिया डिटेलआ जना दंबाय थायो मेम'रिखौ बख'ना चेक खालामदोंमोन आरो भिडिअखौ नै मबाइल आनबक्सिं खालामदों दा रेडमि 10 नै सिगां लाबोदों दासो रेडमि 10 नै मसलफोराव लाना फैदों जोंनियाव नै नैमोन जाहैबाय मबाइला आया नै नरेन्द्र मदि फैदो गाइस सायावसो फैदो दे खिन्थु नरेन्द्र मदिया सायावसो फैदो नरेन्द्र मदि थांबाय इयाव प्लेनाव ओइ नुवाखै इयाव फाग्लासो थांबाय आरपिएम नांगोन नामा आरपिएम नांगौ ब्रां नांगोन केमेरा खेबनो थाखाय मबाइलाव मा नायदों नै गन्थंनिलाय हेल' मा नायदों नों नेयाव दाउ गावजों दं दे नै नायगोन दाउ गावजों नुफेराखैबा एकदम माबायानो